हिंदू जातियासै खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनै भिडिअखौबो हाखु दाखु डिउटि ड्रेसावनो खालामनाय जाबाय। जेबो ड्रेस सोलायनोबो मोनासै, जेबो मोनासै, डिउटि ड्रेसावनो दिनैहाय भिडिअ खालामनाय जाबाय। आङो मैयानि जाथायखौनो सावरायबावगोन नोंथांमोनजों। जेनाखि जोङो मैयानि थांनाय सानावहाय जों फुं जानाय लोगो लोगो मोनसे खौरां खोनानो मोन्दोंमोन, गाज्रि खौरां। जेनाखि सासे बर' सिख्लाया सुसाइड जानानै थैनाय आरो बेजों लोगोसे सानजौफुआवहाय आरो भाइराल भिडिअ नुलायबाय सासे बांगाल हौवाजों खारफानाय। दा बेनि सायावनो आङो नोंथांमोनजों बे ससे भिडिअखौ लानानैहाय सावरायनाय जागोन। फैदो जों अब्ला भिडिअखौ गोबाव खालामालासिनो बिथांनि भिडिअ क्लिपफोरखौ नायनानै लाग्रोनि, बिनि उनाव खोथा सावरायगोन। ओरैबायदि जाबाय जोंनि बर' हिन्जावफोरनो हौवायानो जोब्बाय नामा, गुबुन हारिनि हौवाल'सै नामा? जेब्ला हाबा जानानै थांबाय, हाबा जाबाय, गथ' सासे जोनोम जाबाय, अब्ला सम्पतिनि नामै मा खालामै सम्पति होनो रोङैनि होखारजाबाय, अब्ला बरनामा सोरनाव फैयो? जोंनि बर' हारिनाव फैयो। दाख्लैसो साननैसो सिगां जानानै थांबाय दिल्ली मोनसे जायगायावहाय गुवाहाटीनिफ्राय दोनखारला लाना फैनानै दा गथ' सासे मोननानै गुबुन हिन्जाव गोसोथोनानैहाय बैखौ होखारनाय। बैफोरखौ नुनानैबो दिनैसिम गोसोआव लाखिया नामा बैफोर जाथायफोरखौहाय? बे जाथाया नोंजोंबो जानो थांगासिनो दङ। जों बर' मानसिफ्राथ' इसेबां सम्पति होनो रोङा। जोंनि बर'नि आयेनावथ' बेफोरबायदि हिन्जावफोरनो सम्पति हरनाय गैया। अब्लाथ' नोंसोरो सानसेब्लाबो होखारजाखागोन नोंसोर जुदि गुबुन हारिनि हौवा लायोब्ला। जोंनि बर'नावथ' बेफोरबायदि नेम गैया हिन्जावफोरनो सम्पति हरनाय। जायहा दंजायो, जायहा माहाजोन, जायहा गोसो जादों, जायहा अनो गावनि गथ'फोरखौ, बैसोर मानसियाल' जोंनि बर' समाजाव हरनायनि राइट दङ, बैसोरल'। नाथाय जोंनि बर' समाजाव गोरिबानो बांसिन, रावबो बेफोरबायदि सम्पति हरनानै फिसाजो बिलाया। बेनिखायनो नोंथांमोना जायफ्रा बेफोरबायदि गुबुन हारि लानो सानदों, सांग्रां जानानै थानांगौ। औरतो बाद दे, हिंदू फायनाय एक तो फायनाय, इंडियन हिंदू फायनाय, बांगाल साला एक जाति, और लोग दे पर जाबार लागे ना। लाजिनाय मोनाखिसै गुन्थुङा, लाजिनाय गैया। गुबुन हारिनि मानसिफोरजों बेफोरबायदि रायजालायनानैबो मोजांखौनो बुंनो गोसो जालिया आं। ओरैबायदि समाजखौनो लाजिफोनाङो, जोंनि हारिखौनो लाजिफोनाङो बिसोरो जायफ्रानाखि बेफोरबायदि खामानि मावदों। आङो गासैखौबो बुङाखै दे, बेफोरखौ होबथानाया जोंनि आइजोफोरनिबो बिबान थायो। अब्ला जोंनि आइजोफ्रा मानो बेफोरबायदिखौ जेबो बुङा? आं बेखौसो साननानै मोनला। नै मैया फुङावसो मोनसे जाथाय खोनालायबाय, बुथारजानायनो, फासि नांनायनो। बिनि सानजौफुआवनो भाइराल जानाय नुलायबाय सासे बांगाल हौवाजों दोनखारनाय। बबेबा क'क्राझार स्टेसन ना क'क्राझार पेट्रल पाम्पखौ बेयावहाय हमजादों होननानै बुंदों। आङो नामखौबो मिथिया बिनिखौ, थेवबो आङो बे भिडिअखौ लानानै फैबाय। मानोना जोंनि हारिनि मानसिफोरखौ आङो बेफोरबायदि जाजानो बायो। मोजां आखल सोलोंनांगौ, मोजां आखल आखु सोलोंनांगौ। हौवाया जोंनि बर' हारियावनो मेरला माथो लायोबा, मानो लाया? मा नांगौ नोंसिनो? मानि थाखाय जोंनि हारिनि हौवाया थावा? हा? मानि थाखाय जोंनि बर' हौवाया मोजां नङा? मानि थाखाय जोंनि बर' हौवाया थावा? मानि थाखाय नोंथांमोना गुबुन हारिनि हौवा लायो? बिनि फिननायखौ आङो मोननो लुबैदों जोंनि बर' आइजोफोरनिफ्राय। माने हिंदू बदनाम खालामो। मा जोंनि बर' आइजोफोरनि हासुङा गरम जाजोब्बाय नामा? हा? बांद्राय गरम जाजोब्बाय? माना नोंसिनो जुखाम थेरा नांगौ ना माथो? हा? इसिबां साला इनाय अनागारि, गावनि हारिखौ मुगैनानैहाय गुबुन हारिजों खारनाय, गुबुन हारिजों हाबा जानाय। बेफोरखौ नुयोब्ला जोङो दै जोङो। बेफोर गासैबो बन्द जानांगौ। फुङावनो बुंखाबाय बुथारजानाय सासे, आरो सानजौफुआवनो दोनखारजानायनिसो हमजाबावदों। लाजिनाय गैया नोंसिनाव? गिनाय गैया नोंसिनावहाय? जेब्ला जाथाया जायो अब्लासो आइ आफा, आंनि हारि दं, आंनि समाज दं, आंनि जाथि दं, आंनो आजादि नांगौ, आंनो फिननाय नांगौ, बेफोरबायदि बुंनोसै। जेब्ला जाथाया थांनानै जाहैयो, जानायनि सिगांनो बेखायनो 100 बार सानग्रो, ओमफ्राय थां। साला सुवारफोर। बांद्राय गरम जाजोब्बायना नोंसिनि देहाया? बांद्राय गरम जाजोब्बाय। खाथियाव मोनब्लाना मोजाङै मानजिगौमोन आं बे हिन्जावखौ, मिथिबायना? हिंदू जातियासै लाजिनाय गैबावा, ओरैबायदि उल्था उल्था गोरा गोरासोबाव गिदिरफोरजोंहाय सनमान होनायबो गैबावा। उल्था उल्था गेदे गेदे आंनि गोसो, नोंसोर मा नांजादों बेफोरबायदिसो बुंलायबावदों।
आंनि खाथियाव थानायमोनब्ला नोङो थैगोमागौमोन आं नोंखौ खिन्थु ओरैबायदि जोंखादों नुनानैहाय इसिबां गरम जाबायना नोंनि देहाया हा जेब्ला गोसो थोलायनानै थांनाय समावल' नोंसोरो आंनि गोसो आं जेरखिया जाया आंनि लाइफ जेब्ला जाथाया जायो हारि नांगौ समाज नांगौ हा बिमा बिफा नांगौ साला सुवादफोर मोजाङै खोमायाव सोना लाखा आरो गोसोआव दोनखा बेफोरखौ सोरबा जुदि बेफोरबायदि खारनो सानबावदोंब्ला जानगाराव थाखा दिनैनो थाल्ला गारखा आरो आङो मोनसे भिडिअ नुबावदों बे भिडिअआबो बेनि ना मानि आं मिथिया दासो आं फेसबुकाव भाइराल जानाय नुबावदों बे भिडिअखौबो बांगाल हौवाजों गोदोना गोबालायनानै मोसालायनाय बेफोरबायदि आङो दा भिडिअ क्लिप नुबावदों नोंथांमोना स्क्रिनाव नुगासिनो दङ बियो सोर ना बेनो आंनि नोजोरावथ' बेनो बायदि नुदों आङो दा नोंथांमोननि बायदिब्ला माबायदि बियो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै आंनो खिन्थाब्लानो जाबाय आङो बांद्राय गोलाव खोथा बुंनो गोसो गैला बे साला सुवादफोरनि सायाव माखिसोथाय जोङोलाय आं बेफोरबायदि नुबायथाय सबखौनो सौहाख्लायगोन आंखौ खाथियाव मोनब्ला मिथिबायना साला सुवाद लाजिनाय गैया नोंहा मालाय हारिनि हौवाजों रायजाबाय जोंनि आइजोफोरजों रायजाबाय थेवबो लाजिनाय गैया नोङो उल्था उल्थासो खोथा बुंबावदों आंनि गोसो आंनिलाय हा नोंनिलाय नोंनि बेफोरबायदि खामानि मावनायावनो जाथिया माबायदि बरनानै थाङो मिथिगौ नों बेखौ मोन्दांथि खालामहरदों सानखांथि खालामहरदों बेसेबां बरनानै थांनो हागौ जोंनि हारिया साला बबे जायगानि गथ'लै बेलाय साला मोलिसि जिग्रोम फाग्रो साला थाव सोबाना सोगामा थांगारगोनलाय आङो खाथियाव मोनब्ला लोगोफोर आङो बे भिडिअखौ बानायनो गोसो गैयामोन थेवबो आङो थानो हायैनि बे भिडिअखौ खालामनाय जाबाय दा आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक होनो दाबाव आरो नोंथाङा दिनैसो चेनेलाव दांब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावनानै आङो दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय गोजोन्थों